लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे ट्रेडिं एप्सनि भिडिअ लानानै फैनाय जाबाय। दा नोंथांमोना बे स्क्रिनशटखौ नुबायना? दा नोंथांमोना बेखौ नुनानै मानि स्क्रिनशट होनना सानदों जानांगौ। दा बियो जाहैबाय मोनसे उइथड्र प्रुफनि स्क्रिनशट। गोबां मानसिफ्रानो बे एप्लिकेशनखौ फेकसो, बे एप्लिकेशना खारगोन बायदिसिना होनदोंमोन। बे एप्लिकेशना मास मोनसे जाबाय लोगोफोर, बे एप्लिकेशना दासिमबो खाराखै। दा बिनिखायनो नोंथांमोनाबो जायफोर आर्निं खालामनो गोसो दङ भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा नोंथांमोनाबो जायफोरा आर्निं खालामनो गोसो दङ, आङो बिनि लिंकखौ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानै नायोब्ला बेबायदि अपसन नुनो मोनगोन, क्रिएट एकाउन्ट। नोंथांमोना बेयाव गोदान एकाउन्ट खुलिनानै लानांगोन। नोंथाङा फार्स्टआवनो नोंथांनि फन नाम्बारखौ होदो, बिनि उनाव नोंथाङा जिखुनु पासवार्ड, नों गोसोआव थानाय पासवार्डखौ मारिनानै लाबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोना प्लिज इन्टार इमेल, नोंथांमोना बेयाव नोंथांनि जिमेल आइडिखौ होनानै लाबानो जाबाय। बिनि उनाव नैबे क्रिएट एकाउन्टआव क्लिक खालामबानो नोंथांनि एकाउन्टआ रेडि जागोन बा नोंथांनि एकाउन्टआ अपेन जागोन लोगोफोर। दा आङो बे एप्लिकेशननिफ्राय 50,000 एबा 50,000 आङो रां आरजिनो हाबाय। दा नोंथाङाबो ट्रेडिं खालामनानै आर्निं खालामनो गोसो दङब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा खालामनांगौ। दा आङो बे एप्लिकेशनाव फैबाय। बे एप्लिकेशननि मुङानो जाहैबाय एटार्ब। दा आङो बेयाव माबोरै रिसार्ज खालामनांगौ मानांगौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। नै लोगोफोर, नोंथांमोना फार्स्टआवनो रिसार्ज खालामनानै लाग्रोनांगौ। मेक्सिमाम 600नि गाहायाव जोङो रिसार्ज खालामनो हाया। दा नोंथाङा जुदि 600 रिसार्ज खालामोबा दैलि आर्निं मोनबाय थागोन। बेबो मारै मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ नायबानो बुजिगोन। दा आङो सिगांग्रो रिसार्ज खालामनानै लाग्रोनोसै। रिसार्ज एमाउन्टआव आङो 600 थुबाय। बिनि उनाव आङो नैबे साबमिटआव होबाय। साबमिटआव होखांनायनि उनाव नोंथाङा पेटिएम, फनपे, गुगोल पे, नोंथाङा माखौ इउज खालामो बेखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। दा आं फनपेजों आङो रिसार्ज खालामगोन। दा आङो नैबे पेआव होनोसै। पेआव क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि इउपिआइ पिन कड आइडिखौ होनानै होबानो जाबाय, पिन कड नाम्बारखौ। दा आङो बेखौ होखांनायनि उनाव नै आङो 600 पे खालामबाय। आंना 600 साक्सेसफुल जाबाय लोगोफोर। दा आङो रिसार्ज खालामनानै लाबाय 600 थाखा। दा बिनि उनाव मा खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायबानो बुजिनो मोनगोन। दा आङो बेक खालामफिननानै नायबाय। बेक खालामफिननानै रिसार्जआ आंना साक्सेसफुल जादोंना जायाखै आङो बेखौ चेक खालामफिननोसै। दा नै आङो नैबे एटार्ब एप्सनि एप्लिकेशनाव फैनानै नैबे वालेट अपसनाव थांनानै आङो आंनि बेलेन्सखौ चेक खालामनानै नायनोसै। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों नै बेलेन्स अपसनाव नोंथांमोना 600 नुनो मोनदों। दा आंना रिसार्ज खालामनाया साक्सेसफुल जाबाय लोगोफोर। दा जोङो फार्स्टआवनो चेनेलाव हाबग्रोदो। गावसिनि अफिसियेल मोननै चेनेल दङ, मोनसेया टेलिग्राम चेनेल आरो मोनसेया जाहैबाय वाट्सएप चेनेल। दा आङो वाट्सएप चेनेलाव जइन जानानै लाग्रोनोसै। दा आङो गावसिनि वाट्सएप अफिसियेल चेनेलाव जइन जाना थाबाय। दा बे वाट्सएप चेनेलनि गेजेरजोंनो माबोरै ट्रेडिं खालामो, माबोरै कल बाय पुट बाय खालामनांगौ बेखौ सिगनाल हरबाय थायो। बिनि ट्रेडिं टाइमा जाहैबाय मोनानि 6टा, मोनानि 6टानिफ्राय मोनानि 9टानि गेजेरावनो जायो लोगोफोर। दा नोंथांमोनाबो जायफोरा बे एप्सखौ डाउनलड खालामगोन बा आर्निं खालामनो गोसो दङ, नोंथांमोना सिगांग्रो नैबे आं थिरायकन होनाय चेनेलाव क्लिक खालामनानै टेलिग्राम चेनेल बा वाट्सएप चेनेलाव जइन जानानै लानाया मोजां। दा लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे ट्रेडिं खालामना देखायगोन। दा टाइमा जानानै दङ मोनानि 8टा। दा बिनि ट्रेडिं टाइमखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय, आङो सिगां खोन्थाखादों। बिनि ट्रेडिं टाइमा जाहैबाय मोनानि 6टानिफ्राय मोनानि 9टासिमल' थायो बिनि ट्रेडिं टाइमा। दा आङो वाट्सएपआव फैनोसै। नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन। आंनि बेलेन्सखौ नायबानो जाबाय। आंनि बेलेन्सआ दा 1322 थाखा जानानै दङ। ट्रेडिं खालाम आङो 600 थाखाल' रिसार्ज खालामदोंमोन। दा आङो दिनै आरो खनसे ट्रेडिं खालामबावगोन। नै दा आङो वाट्सएप चेनेलाव फैनानै बेखौ चेक खालामबाय। नै बेखौ 6टाबानो हरो ट्रेडिं सिगनालखौ, 6टा राइटआवनो हरो। दा नोंथांमोना बेयाव नायनो हागोन ट्रेडिं सिगनाल। ट्रेडिं प्रडाक्टआ जाहैबाय DOT USDT। दा बेखौ नागिरनांगोन जोङो। ओमफ्राय ट्रेडिं डाइरेक्सना जाहैबाय कल। ट्रेडिं टाइमा जाहैबाय 60 सेकेन्ड। नै नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। दा आंनि एप्लिकेशनाव फैनानै बेखौ नायनानै लाबानो जाबाय मोजाङै, नङाबा नोंथांमोना रंआव होफ्रांगोन। दा USDT DOT USDT बेखौ नागिरनानै नैबे कल अपसनाव होबानो जाबाय। दा जोंखौ कल खालामनो होदों नालाय, जोङो कल अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोना नै गाहायाव नुनो मोनखादों कल पुट। दा आं नैबे कलाव होना होनोसै। बेनि उनाव नोंथांमोना सेलेक्सन पिरियड अपसन नुनो मोनदों। टाइम 60 सेकेन्ड, 120 सेकेन्ड,
300 सेकेन्ड। दा नोंथांमोना 60 सेकेन्डखौ सेलेक्ट खालामनानै कन्टिनिउआव होबानो जाबाय। दा नै लोगोफोर टाइमा बियो 0 सेकेन्डसिम खमायबोगोन। नै दा 51, 49, 48 बेखौ खमायहोजोबथारनांगौ। बेखौ खालामखांबाथाय नोंथाङा दिनैनि दिनाव जेबो खालामनांला। बेखौ खालामखांबा बियो खनसेल' जायो। नोंथांमोना बे ट्रेडिंखौ मोनानि 6टा बा मोनानि 9टानि गेजेराव खनसे खालामथारनांगोन, होनबासो नोंथांनि फैसाया एड जागोन। बिनि उनाव नोंथाङा जेबो खालामनांला। दा नोंथांमोना बेखौ नेथ'बानो जाबाय। नै 22 सेकेन्ड, 21 सेकेन्ड, 20 सेकेन्ड बेयो 0सिम खालामनांगौ बेखौ। आं दा बे दसे नेथ'नोसै। दा नै लोगोफोर आंना 0 सेकेन्डसिम जाबाय। दा नै बाहाय नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आंना दा 343 प्लास जानानै थाबाय। दा आं बेखौ कन्टिनिउआव होनानै बेक खालामसै। दिनैनि दिनाव जेबो खालामथ'नांला, गाबोननि थाखाय नेथ'नांसिगोनलाय आङो। गाबोन मोनानि 6टानिफ्राय 9टासिमखौ नेथ'नांसिगोनलाय आङो, होनबासो खनसे खालामनो मोनसिगोनलाय। दा नै नोंथांमोना आंना सिगांनि बेलेन्सआ 1322 थाखामोन ना। दा आंनि फैसाया जानानै दङ 1400 थाइसे जानानै दङ। आंना दहाय 1322 थाखानिफ्राय 1400 थाइसे आंना दा टटेल जानानै दङ। दा लोगोफोर जोङो बेबायदिनो 600 थाखा रिसार्ज खालामनानै एसे जोङो प्रफिट लाबाय थानो हायो बिनि गेजेरजों। दा नोंथांमोना 600 थाखा रिसार्ज खालामोबा बेसेबां मोनगोन, 1000 रिसार्ज खालामोबा बेसेबां मोनगोन, 2000 रिसार्ज खालामोबा बेसेबां मोनगोन, नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ चार्टआव देखायगोन। नै नोंथांमोना नैबे चार्टखौ नायनानै लाबानो जाबाय। दा लोगोफोर नै नोंथांमोना बेयाव नायनानै लादो। नोंथाङा जुदि 600 थाखा रिसार्ज खालामोबा नैबे आं सिन होनायखौ मोनबाय थागोन, नैबे गेजेरनि प्रफिटखौ। नोंथाङा जुदि 600 थाखा रिसार्ज खालामोबा नोंथाङा फार्स्ट टाइमाव मोनगोन 36, सेकेन्ड टाइमाव मोनगोन 38, बेबायदिनो नोंथाङा मोनलांबाय थागोन। सानसेयाव खनसे मोनलांबाय थागोन नोंथाङा। आरो नैबे जाहैबाय 1000नि, नोंथांमोना नायनानै लालांबानो जाबाय। 1000नि रिसार्ज खालामनायाव बेसेबां मोनो, 600नि रिसार्ज खालामबा बेसेबां मोनो, 2000नि रिसार्ज खालामबा बेसेबां मोनो, 3000नि रिसार्ज खालामबा बेसेबां मोनो, बेखौ गावसिनि टेलिग्राम बा गावसिनि वाट्सएप चेनेलावनो खोन्थाहरजोबखायो लोगोफोर। नोंथांमोना जायफोर गोसो गुदुं आर्निं खालामनो गोसो दङ, नोंथांमोना थाबैनो जয়েन जानानै आर्निं खालामबानो जाबाय। बेखौ 2025सिम थागोन बायदि होनदों। 2025सिमबा नोंथांमोना मेरला आर्निं खालामनो हागोन। दा आंबो बेबायदिनो फिसा आर्निं खालामगासिनो। नोंथाङाबो जुदि आर्निं खालामनो गोसो दङब्ला थाबैनो डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। आङो बिनि लिंकखौ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। आरो नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम मोनदोंब्ला, फैसा एड खालामनानै जुदि नोंथांनि फैसाया वालेटआव फैयाखैब्ला नोंथाङा आंखौ कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन। आं नोंथांमोननि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजागोन। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै नुसनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे नटिफिकेसनखौ अन खालामनानै ला। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। दा थाबैनो जয়েन जादो लोगोफोर। नोंथांमोनाबो गोबां आर्निं खालामनो हागोन बे एप्सनि गेजेरजों। नोंथांमोना 600 थाखाखौ ओरैनो जायै लोङैसो गारो। नोंथांमोना बेयाव 600 थाखा रिसार्ज खालामब्ला नोंथाङा सानफ्रामबो खनसे आर्निं मोनबाय थानो हागोन। आरो नोंथांमोना माबोरै जয়েन जानांगौ, माबोरै मा खालामनांगौ, नोंथांमोनाथ' सिगांनि बे भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिबाय जानांगौ। दा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। बाय लोगोफोर। गोदान मोनसे भिडिअ नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।